गिबियावनो आं नोंथांमोनखौ बुंगोन आंनि माइक्रफना बे गाज्रि जाबाय गोबां समनिफ्रायनो गाज्रि जाबाय गंनै गंथाम माइक्रफन गाज्रि जाबाय आं गोदान लानो हायाखै बिनिखायनो भइसआ एसे थेरगोन मोजां खोनानाय नङा थेवब्लाबो नोंथांमोना जानो हागौ बुजिगोन आं जोबोद थाबैनो गोदान माइक्रफन लागोन माने मोजां सिलेक्सन खालामनो हायाखै स' जियानो जाया मानो आं दिनै मोनसे नोंथांमोननो स्क्रिनाव दिन्थिनो नागिरदों नोंथांमोना स्क्रिनाव नायलांबानो जाबाय बेवहाय नोंथांमोना ओरैबायदि नुदों जानांगौ जे जाय टाइटेलखौ नोंथांमोना नुनानै सानाखै जे बे एसटि प्लेन एसटि हिल्स जानो हायो नोंथांमोना थारैनो नुदों सासे बरुवा टाइटेलनि मानसि बरुवा बियो एसटि हिल्स आरो सयकिया बहुत नुदों नोंथांमोना सयकिया बै सयकियाफोरखौ मा नुदों नोंथांमोना एसटि प्लेन नुदों आरो सासे बरा नुदों बिखौ जानो हागौ बिखौबो एसटि नुदों नोंथांमोना स' बेखिनि टाइटेलनि मानसिफोरा माबोरै जानो हायो नोंथांमोना सानदो माबोरै एसटि जानाय बिथांमोना नोंथांमोना सानदो बुजिदो बाथ्राया जाहैबाय एग्रिकालचार डेभेलपमेन्ट अफिसार एपिएससिआ खुङो बे एग्जामखौ आरो बिनि रिजाल्ट 22 सेप्तेम्बर खालि होदों बै रिजाल्टखौ माने इलेक्शननि माने मानसिफ्रा थौनो माने बेफोरखौ पात्ता लायाखै आरो माने एग्रिकालचार डिपार्टमेन्टनि आन्दाराव बेयो एग्रिकालचार डेभेलपमेन्ट अफिसारनि रिजाल्ट होदों बे रिजाल्ट होनायाव नोंथांमोना नुनो मोनदों माखासे ओरैबायदि टाइटेल जायफ्रा जानो हागौ जेनेरेल जानाङामोन जेनेरेल जादों खोमा सोरबा ओबिसि जानांगौमोन जेनेरेला ओबिसिआव फैदों बेबायदि गोबां आलाय सिलाय बेहाय नुनो मोनदों आरो माखासे टाइटेलनि सुबुंफोरा माने सोलाय सोल' जानाय नुदों नाथाय बैखौ जोंहा बुंनो गोनां जेबो गैया आं बर' मानसि हिसाबै जों एसटि प्लेन ट्राइबेल मानसि हिसाबै आङो बेखौसो नुदों सयकिया टाइटेलनि मानसिया माब्लानिफ्राय एसटि प्लेन जाखो बरुवा टाइटेलनि मानसिया माब्लानिफ्राय एसटि हिल्स जाखो नोंथांमोना बुंदो आरो बेबायदिनो बरा जानो हागौ आङो लिरनानै लादों नामफोरखौ देबासिस सयकिया एसटि प्लेन आरो चिरन्जिब सनवाल बरा बिबो एसटि सयानिका सयकिया प्रियाम्बि सयकिया टिकेन्द्रजित सयकिया प्रिया बरुवाथ' एसटि हिल्स स' बेखौ नोंथांमोना स्क्रिनाव नुबाय जानांगौ जे बेफोर टाइटेलनि मानसिफोरा जुदि एसटि जानो हायोबा आंथ' उन्दै समाव ओरैबायदि नुनो मोनदों खोनानोबो मोनदों नुनोबो मोनदों माने सानोमोन आरो जे सयकियाबो एसटि मार्कमोन होननानै निउसफोराव एसाम ट्रिबिउनफोराव जेब्ला साख्रिनि रिजाल्टफोरखौ फोसावोमोन बै समाव जेब्ला इन्टारभिउ होबाय थायोमोन बै समाव नायोमोन आरोना बेहाय सयकियाफोरखौ एसटि बहुत नुनो मोनदों आरो देट मिन्स सयकिया टाइटेलनि मानसिफोरखौ आं बहुत एसटि नुबाय बेनिखायनो सानोमोन आरो थारैनो सयकियाफोरा एसटि मार होनना नाथाय उनाव मिथिबाय बिसोरथ' एसटि नङा नाथाय मा कन्डिसनाव मा क्राइटेरियायाव बिसोरो बेबायदि एसटि जानो हायो बेखौ बांद्राय बुजिया आरो बबेखानिथ' टाइटेलखौथ' गोसोबादि लिरनो हायो जों गोसोबानो नोंथाङा जि गोसो बेखौनो लिरनो हायो नाथाय बै लिरनायाव नोंथाङा ट्राइबेल सार्टिफिकेटखौ बोरै मोनगोन बे साननो गोनां बिसय स' जानो हागौ बिथांमोननो एसटि होनायाव ट्राइबेल संघनि माखासे डिमेरिट्स थानो हागौ ट्राइबेल संघनि माखासे नेताफोरनि गेना गोरोन्थि थानो हागौ बेहाय थानो हागौ आरो गुबुन गुबुन जातिनि ट्राइबेल संघनि नेताफोरनियाव माखासे गोरोन्थि थानो हागौ खारन सयकिया टाइटेलनि मानसिफोराथ' सब आपार आसाम साइडआवसो बांसिन नुगोन बिथांमोनखौ स' बिथांमोना जानो हागौ ट्राइबेल संघनि मानसिफोरजों बा गुबुन गुबुन जायफोरा बै ट्राइबेलनि सार्टिफिकेटजों लोब्बा थानाय खामानिखौ मावो बिथांमोनखौ फुस्लायनानै रां होनानै बा बायदिसिना बेबायदि गोबां रोखोमनि टेकनिकजों गुबुन हारिनि नेताफोराथ' जेनेरेलि बर'फोर बायदि एसेबां सांग्रां नङा ना ट्राइबेलफोरा मिसिंखौनो बुं कार्बिखौनो बुं बा गुबुन जेसेबां दङ आपार आसामाव थानाय बिसोर बांद्राय एसेबां माने बर'फोर बायदि सांग्रां नङा बेनिखायनो माने इजियावनो जालाङो जानो हागौ आरो बेबायदिखौ माने जोङो साननो हायो जानो हागौ बेनि थाखायनो बेबायदिया फैदों दा नोंथांमोना बुं बेबायदि जुदि गुबुन हारिया ट्राइबेल नङियानो जुदि ट्राइबेल जाय फैदोंबा एसटि नङियानो जुदि एसटि जाय फैदोंबा आरोबाव जों माखासे जातिखौ जुदि एसटि स्टेटास होबावनानै लायोबा अब्लाथ' जोंनि माने जि माइरं दंमोन बाङाय गोजौ लेभेलाव अफिसार लेभेलाव बे जिर' जागोन आरो दा बेवहाय बे माखासे सयकिया टाइटेलनि मानसिया एसटि जानानै फैबायबा बिसोर जुदि एसटि जाना फैयामोनबा थारैनो बेहाय सोरबा मिसिं नङाबा सोरबा कार्बि नङाबा सोरबा बर' मोनथारगौमोन निस्सय मोनथारगौमोन आरोबाव सानै मोनबावथारगौमोन नाथाय बै लामायाबो खतम बिदिब्ला बिटिसिआवबो बेबायदि होयोबा मा जागोन बिटिसिआवबोथ' बहुत दङ जायफोरा माने ट्राइबेल जानो नाजागासिनो थादों बैसोर गासैबो स्कप माखासेखौ मोनजोबगोन आरो अब्लाना जोंनि स्कपआ खमायलांगोन आरो बेनो जाबाय दावहा माने जिउआ मोनसे दावहा बे जिउनि दावहायाव जोङो देरहानो हायाबा जों गोमोरलांगोन आरो बेनिखायनो जोबोर हुसियार
नोंथांमोना थारैनो बुजियो बांद्राय एक्सप्लेन खालामनो गोनांथि गैया जोंनिया दा खालि माने बर्तमानाव मा सोलिबाय थादो बिपिएफआथ' देरहाबाय देरहानानै सरकार दासिगोन दानिया बिपिएफखौ सापर्ट खालामबाय गोबां मानसिया माने एप्सखौ बायदिसिना रायगासिनो कल रेकर्डिं माबा माबि भाइरेल सोरनिबा पार्सनेल लाइफनि माखासे बुस्थुफोरखौ दिहुनगासिनो आरो माने बहुत धरननि आरो माने बहुत मानसिया बहुत खोथा होननाय जादों आरो ससियेल मिडियाआव माने इउपिपिएलखौ सापर्ट खालामनो थाखाय एप्सखौ माने एप्सआ एख'आनो नंला ओरैबायदि खालामजोब्बाय आरो जेबोआनो नंला ओरैबायदि खालामबाय माने लिडारफोरा ओंखारजोबनांगौ गोदान जाजोबनांगौ बायदिसिना जाय जेरै हागो माने बुंनायनि माने ढिला मोनबाय नालाय गुरै मोनबाय नालाय जाय जेरै हागो जावबाय बेनोथ' सबसे दुखुनांथाव बर'फोर गावनि डिमेरिट्सखौ एसेबां ससियेल मिडियाआव हाइलाइट खालामनानै मा लाब जागोन नोंथाङा जे एप्सआ ओरै जाबाय होनै लाबा मा जागोन एप्सआ इउपिपिएलखौ सापर्ट खालामनायखौ जुदि नोंथाङा डिमेरिट्स मोनदो सेस खतम इलेक्सन जोब्बाय थांबाय जुदि नोंथांमोना जुदि बेखौनो सानमारदोंबा कारेक्ट थांबाय नाथाय मा जाबाय थादों दा मा जाबाय थादों मा बे इलेक्सन जोबनाय नङा आरो बेलेग खामानि गैला नामा स' बेबायदि बेनिखायनो जोंनिया बे नेचारखा मानसिफ्रा जायफ्रा खुगाव जि फैखौनो बुङो बे बुंनायखौ बिराद कारेक्ट नंबाय थादों नाथाय इनक्लुसिभ सेन्सआव नायोबा जोङो गावनि जातिखौ गावनो मुगैबायदों देट मिन्स जोंनि जातिया मा गावस्रा गावस्रि जाबाय थादों बेसो जाबाय थादों आरो खौसेथि बेयाव फैयाखै आरो ओरैबायदि मोनसे माने नुबाय थादों मा गावदि खुगाजों बुंनाय रावादि बर' हारिनि थाखाय खहा जाबाय दोङो बेखौ गाव हमना मोनाखै नाथाय बेलेगखौ बुंबाय थादों आमुगा बर' जातिखौ धंस' खालामबाय खिन्थु गावनि बुंनायाबोथ' बिराद गिदिर गिदिर साइड इफेक्ट जाबाय थादों बेखौथ' सानलानखा माने कालप्रिटनि अनजिमाया बांलांबाय थादों जोंनिया समाजखौ नस्थ' खालामनाय जातिनि गेजेराव खौसेथि गैयै खालामनाय नागिरनाया बांलांनायनि सायाव बांलांदों आरो बेखौ खिन्थु हमस्लाबना मोनाखै बे दुखुनांथाव बाथ्रा जोबोद दुखुनांथाव बाथ्रा स' जियानो जाया मानो बे भिडिअ नोंथांमोना जाय माने मोनसे साख्रिनि रिजाल्ट बे रिजाल्टआव जाय टाइटेलनि मानसिफोरखौ नोंथांमोना एसटि नुदों बेनिफ्राय मा बुजिनो हायो जोंनि बर'खौ माबायदि बा ट्राइबेल माहारिखौ माबायदि गादबबाय थानो नागिरदों गादबबोदों बेखौ नोंथांमोना हमदांनो हादोंना हायाखै जों गाव फिसा फिसा भुलखौनो मापबो होनाय एक्सकिउसबो होनाया माने एकदम बिराद गिदिर गिदिर सुथुरफोर बायदि माबा नायलायनाय इन्डिया पाकिस्तान बायदिसो दिन्थिबाय थानायखौ नुदों आरो इन्डिया पाकिस्ताननिसो मुड लादों आरो बेफोर जोबोर इनाय जोबोर गाज्रि बेफोर माने जाम्बा जाम्बिनि नेरसोन आग्ला जों बहुद जाम्बा जाम्बि जानानै बहुद थैलायबाय आरो दालाय बे मडार्न जुगाव सोलोंथाइ गोनां जुगाव मानोथो एसेबां माने बुंबाय थानांगौ मालायनि डिमेरिट्सफोरखौलाय मानो दिहुनबाय थानांगौ बिदि बुंनानै इनसाल्ट खालामनानै मोजां खालामनो हाया जाबायदि नोंथांखौ बुजायनानै कुनुदिन बुजिनो हाया नोंथाङा जाबायदि सानो नोंथाङाबो गुबुनखौ बेबायदि गाज्रि बुंनानै माब्लाबा मोजां खालामनो हाया नोंथाङाबोथ' मोजां जायाना नोंथाङालाय बबे मोजां बाथ्राखौ खोनासंनो हाफेरदों जायफोर मानसिफ्रा नांनायनि बारा रायदों बै मानसिफ्रालाय माब्लाथो सोरनि मा एडभाइस लाफेरदों मोजां एडभाइसखौ लाफेराखैना गावनियानो 100% कारेक्ट गावनि एसेबो डिमेरिट्स गैया बेबायदि माने गावखौनो बिराद मायबा टिस मार्का बायदिसो दङ आरो सानैसोआ नाथाय गोसो लागि नोंथांमोन पलिटिक्सआ अनलि 5 इयार्सनिल' अनलि 5 इयार्स बेवहाय जोंनिया सोरबा राजा जागोन बियो मेटारानो नङा दा जोंनि मेटारा जाबाय माबोरै जोङो जोंनि बर' हारिखौ गोख्रों खालामनो हागोन बेनिसो बाथ्रा बुंनायनि सम दा खारन माने जिबायदि मुड नुदों दा नेक्स्ट 2026नि इलेक्सननि सिगां आसाम सरकारा मा मावनो हागौ जाय मावनाय खामानिया बर' जातिनि माबाफोर खहा जानो हागौ नामा बे हिसाबैसो जों दा पलिटिक्सखौ गेलेनांगोन बेवहाय माने नांलायनानै टाइम नस्थ' खालामना लाब गैया सोरखौबा फबनानै जावनानै बबेबा आफादखौ माने नस्थ' खालामनानै लाब गैया आं बे बिथिङाव मोनसे बुस्थुखौ बिराद मोजां नाङो आरो माने मुस्लिम इस्लाम धोरोमारि सुबुंफोरा माने जेसेबां जि जाया मानो आरो गावसोरनि आफादखौ अरायबो माने स्ट्रङै लाखियो आरो बिथांमोना बिनिखायनो दिनैसिम माने गुबुन हादरनिफ्राय गुबुन हादराव थांनानैबाबो बिसोर दिनै बेबायदि गोख्रों जानो हादों माने गावनिखौ बिसोर माब्लाबा जिमान गाज्रियानो जाथों माने बासायनानै लाखिनायखौ नाजायो आरो जोंनियाथ' मा गैया खालामनांगौ माखासे मानसिखौथ' ओरैबायदि नुदों नांलानोखा बेफोर खतम खालामनांगौ डिजल्भ खालामनांगौ बिदि टाइपनि आरो